हामबाय tini जों हायनाहाय चिनियाव लकडाउननि जराव जों किसिसा माइरं तै जों साफान बागलायनि दी थां दङ चिनियाव रामबाबु गामियाव तेलेमुरा OS डिविजन नि बिसिङाव कलायो अ रामबाबु गामि तै चिनियाव जों चिनि यंब्रै यांगो अ रामबाबु गामिनिनो चिनि यंब्रै बरं मोनांजो सयलबाला बिनि याफार माने बिसिंतै हामजां माने बिसिंतै जों दिनाव माइरं मानखा गाबोन बागै जों गोबां मा दाबुबो मासाया मानोया दङ चिन तिब्रा सारक बरनो किसिसा फानो अ गुड फ्राइडे तिनि गुड फ्राइडे नि जरा फानो जों बरक मासा थुन हिनै हामजां माने बिसिंतै चिनि यंब्रैनि बिसिंतै जों मानखाबो आनबाय जों रिलायनाय चिनि ताकु बुकुकनो हामजां माने मारि जों फुनुक लायनाय आन बागै तिनि अर फाइमान जाखा गोबां माने चिनि अक्रार यां दङ चिनि অঞ্চলनि প্রেসিডেন্ট বরং গনাं কণ্ঠদেব বর্মা চিনি ডিভিশনनि युथनि প্রেসিডেন্ট दङ বরং गनां बंसिलाल तै चिनि অঞ্চলनि दङ चिनि दारा रमेश तै चिनि सन्जित तै जत यां दङ सपन देब बर्मा जों जत अर मिलिलायै हामजांमा बिसिंतै जों दिनै अर माइरं बागनाय जों अ जागानि परे जों हायनाहाय फाकुवा बारियाव बागैनाय आवन बागै जतनो कय चिनि तिरपा हास्टिनि बरनो हामजागै तंनाय रगनो हामजाग माने मारि फुरुंदां बागै अ जराव जों नांगौ हामबाय माइरं बागनादि जों थांलायनो पयलानो चिनि यंब्रैनो कयनाय अ माइरंनो चिनि बरं चिनि दातमनो याफार हाना बागै हामबाय माताजी सापान दाय हरि याकता मेलि दिउ बेको मनस्कान्ति थान हामबाय माताजी बस थानि थानि थांमाखा माखै थानि तारो सापना जमले देख रसनजी ओला नों लाखारि त बेक पान दगै बेक बस थानि पैसा ना खालाम बोमाखा हामबाय जों हायनाहाय रामबाबु गामियाव पाइमान यागल हायनाहाय जों फाकुवा बारि हायनाहाय अ जों माइरंते सापानो बागनानै फैका जों अ जरा जों बागलायनाय पहिलानो ताकु प्रमोद देबरमाना चिनि बुकुकनो याफा थाना बागै अ जरा फैनाय बायदि मास मथावनो फादे याफा दगलो बन्द अल दंलाय बाबुया सापान दाय Sabu. Masuk final ya,